जों दिनै मैयानिफ्राय जागायनानै तामुलपुर आलायारन हारिमु आफाद आरो तामुलपुर आन्सलिक हारिमु आफादजों जयै लोगो नांनानै जोङो मोनसे सानबानि हारिमु मावबादा मोसानायनि सायाव मावबादा लादों। आरो बे मावबादानि थांखिया जाहैबाय जोङो जाहाथे उन्दै उन्दै गथ'फोरखौ गावसोरनि मोसानायनि सायाव एसे डेभ्लप खालामनो थाखाय, जोंनि हारिमुखौ एसे जौगाहोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे जोङो दाब दाब जायगायाव बे बारदै सिख्ला, बागुरुम्बा बायदि बायदि मोसानायखौ जोङो भारतनि दाब दाब जायगायावबो मोसानो गोनां जायो। बेबायदियै जोङो इयुन जोलैखौ लाखिबाय थानो थाखाय जोङो बेबायदिनो मावबादाखौ, दिनैनि मावबादाखौ लानाय जादों, जाहाथे गथ'फोरा बा जोंनि इयुन जोलै मोसाखावरि बिथांमोना मोजाङै मोजां रोंनानै आरो जोंनि हारिमुखौ मोजां दावगानायाव जाहाथे एसेब्लाबो हेफाजाब होनो हायो होननानै, हाहैथों होननानै जों बे हारिमु मावबादाखौ लानाय जादों। आरो बेयाव दिनैनि बादायाव फोरोंगिरि महरै जों लाना फैदों खाग्राबारि आन्सलिकनि जोंनिनो हारिमु आफादनि, सेन्ट्रेल हारिमु आफादनि बिथाङा फोरोंगिरि बा इन्सट्राक्टर मुस्रिमा सानमथि बर' बिथांखौ लाना फैनाय जादों। दिनैनि जोंनि थांखिया बेनो जे जोंनि बर' हारिमु हिसाबै जिहेथु गोबां गोबां जौगानाय आरो जौगानायनिख्रुइ आरो जौगानायसिन खालामनो हाहैथों होननानै जोङो बे हारिमु मावबादाखौ लाबाय थानाय जायो। बोसोरफ्रोमबो जों लाबाय थायो आरो इयुनावबो जों लाबाय थागोन। जोंनि बुंनांगौआ बेखिनियानो। बेसेबांसो इयाव मोसाखावरि बिथांमोना? दिनैसिमावलागै जोंनियाव बेयाव 60नि सायाव मोसाखावरि बेयाव दङ। त' बिथांमोनखौ साबायखर बावदों आं दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय। आरो मैया जिहेथुबा जोंनि बे बागुरुम्बा दोहौआव मोसानानै बिथांमोनानो जोंनि आसाम सरकारनिफ्राय 25,000 खरि, बिथां आसाम सरकारनिफ्राय 25,000 खरि अनसुंथाइ बा मोसानायनि बान्था हिसाबै मोनबाय बिथांमोन। बेनि थाखाय आं जोंनिनो आसामनि गिबि मन्त्रि मुस्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आं हारिमु हान्जानि, तामुलपुर हारिमु हान्जानि जानानै आं रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे आं जिहेथु एक्सपार्ट कमिटिनि सासे मेम्बारमोन, बिनिबो जाहैनानै आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। गोजोन्थों। जोङो नुनो मोनदों जेनेबा बर' हारिनि मोनसे सिनायथि, नोंथांमोना तामुलपुर जे हारिमु आफादा बेखौ फोजौखांनाय बा फेदेरखांनाय बा जौगाखांहोनायाव माबायदि मदद बा थुलुंगाखां होबोदों होनना सानो नोंथाङा? तामुलपुर हिसाबै जोङो गोबां नङाबाबो एसे एसे एनैब्लाबो जोङो गोबां जों जौगानाय फारसे एसे आगान सुरनो हादों। मानोना दिनैनि मुगायाव जोङो नैबे जोंनि जायगायावल' नङाबाबो जोङो भारतनि दाब दाब जायगायाव थांनानै जोङो जोंनि हारिमुखौ दिन्थिफुंहैनो हादों। बिनि थाखाय आं गावखौनो देरगानाय मोनो जे आं सासे बर' फिसा जानानै जोंनि हारिमुखौ लानानै गुबुन दस्रा जायगायाव दिन्थिफुंनो हानायनि थाखाय। नोंथांमोना बबे बबे जायगायाव जि मोसानायखौ दिन्थिफुंनो खाबु मोनखो? जोङो अल अभार इण्डिया, गासैबो ओरैबायदि जायगा गैया जे जोङो इण्डियानि दाबफ्रोमबो जायगायाव जोङो मोसानायखौ दिन्थिफुंनो हाहैबाय दिनैसिमावलागै। जोङो दा बेजोंनो लोब्बा लानानै जोङो जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा जों जाहाथे जोंनि बोराय बैसो जाहैब्ला बिथांमोनानो जाहाथे जों दैदेननानै जोंनि हारिमुखौ मोजाङै मोजां लाखिगोन होननानै आं मिजिं थिनानै बे हारिमु मावबादाखौ लानाय जादों। आरो।